हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आं नोंथांमोननो मोनसे इनफरमेसन होनो नागिरदों जोंनि बर'नि नायल' जायल' सासेल' आगोमा फिसा जायखौ जों रुजुगोन थरसे अलंबारजों एबा हाथरखिजों बिनि मुङानो जाबाय नबजित नार्जारी बिथाङा डिआइडि लिटिल मास्टाराव डान्स कम्पिटिशनाव टप 10 आव आवग्रिनो हादों होननानै जों खौरां मोन्दों बिथांनो दा भटनि गोनांथि जादों बिथाङा भटजोंसो देरहानो हागोन ओंखायनो गासैखौबो आंनि वेर बर' इउटुब चेनेलनि जानानै गुरै खावलायनाय नबजित नार्जारीनो कल एबा मिस कल हरनानै भट हरगोन एबा भट होगोन कल खालामनांगोन नोंथांमोना मोनसे नाम्बारजों 9152915246 बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथांमोना नबजित नार्जारीनो भट हरनो हागोन दिनै शनिबार 21 मे 2022 बे शनिबार खालि मोनानि 9 बाजिनिफ्राय समबारसिम फुंनि 9 बाजिसिम होनो हागोन होननानै जों खौरां एबा निउज मिडियाफ्राव नुदों नोंथांमोना दिनै मोनानि 9 बाजिनि उननिफ्राय समबारसिम मिस कल हरनानै भट होनानै नबजित नार्जारीखौ देरहासार होनो एबा देरहासार जाहोनो थाखाय गुरै आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों लोगोसे बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो नबजित नार्जारीनि देरहासारा जै जाथों।